मा जागोन नों? दाउ बेदर जायोबा जागोन। रुपालिया मा जागोन? इयाव खिथाहर, इयाव खिथाहरदोंब्रा, मा जागोन? लकेल दाउ दङ ना? जामुथिया मा जागोनथाय? सोलाबासै। हाबा जानो थांनो ओंखारदों। बाथ्राया थरायनाय जागासिनो। जोंनियाबो थरायदो न। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनै जोङो हाबा जानो थांनो ओंखारलायबाय आरोना। नै लोगोआव किरनबो दङ। जोङो जमा थांगोन माबायावहाय, आलिसिया होननाय गामियाव, जोंनि लोगोनि बिदानि हाबा। ओमफ्राय बोथोरा बिराद थान्दा आरोना दिनै। दाथ' थान्दाया बारा बारा जाबोबाय थादों नालाय, ओमफ्रायो बिराद गुजुनाय गगा मोननाय जासोदों जोंनिथिंल' नङा, बेलेगथिंबो जादों खोमा। ओमफ्राय जोंनिथिंबो बिराद जादों आरो। ओमफ्रायथ' हाबायाव दै गुदुंबो मोनाबो जानो हानाय नालाय, बेनिखायनो नै दै गुदुं लाखाबाय। दै गुदुं लाखानानै हाबाखौ जाहैसिगोन आरो जोङो। ओमफ्रायो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, नायलांबाय थाब्लानो जाबाय न किरन? औ। माखौबा बुंबा। आंनिखौबो नाय, किरन बर'। किरननिखौबो नाय। औ, नायलांबानो जाबाय। गुदुं गुदुं सुइटार गाननानै नायनोसै। नायनोसै। बुलाव बुलाव नुलायलायदों न मानसिफोरखौनो। नुवाखै? नोंखौथ' नुवाखै, आंसो नुयो। आं बुलाव लावखा नामा? ए भिडिअ सोनो ना मानो? ओइयाव हैनोसै दां। हायाना नोंबो? हायो हानायालाय, ओमफ्राय बोरैबा सम सम। बेखायनोथ' आं उनाव जआ, उनाव जबाथाय बोरैबा मोनखायो आंबो। सिगाङावबा बारा जेबो मोना। नै जोङो गारि गाखोबाय लोगोफोर, बारा गोजानबो नङा। बेसे किल'मिटार जागोनलै? आं मिथिया। हो किरन, 2 किल'मिटार? 6-7 जागोन दां। 6-7? 6 किल'मिटार। 6 किल'मिटार। जागोन। 6 नङाबा 7 किल'मिटार जागोन। 6 किल'मिटारसो गोजानाव। ओमफ्राय नै बिथिंजाय बेयावबो हाबा दङ, बियो जों गामिनिनो माबायावहाय 26। सहैथ'वाखै, 6 किल'मिटारसो गोजानाव नालाय बारा थाब सहैनाय नङा। लासै लासै थांगासिनो आरोना। ओमफ्रायो हाबायाव बिस्रा मा मा होदोथाय? आङो नाबो जानो बाबाय, अमा बेदरबो जानो बाबाय, लकेल दाउ जानो लुगैदों आङो। ओमफ्रायो र' दा लकेल दाउ मोनजाबा लकेल दाउ जासिगोन। उदालगुरियाव थांनाया माने लकेल दाउ होदों, हांसो दं, लकेल दाउ मोनजाबोबाय आरोना। किरनखौ आं उनाव फज'नानै आं सिगाङाव जाबाय। खम मानसिनोबा होनो हायोलै, बुरजाबाला हाया। है, नै सिख्लाफोरा फट' लागासिनो। सिख्लाफोरा समायना समायनाथार। हा, नै सिख्लाफोरा बिसोरनो। हाय औ, ओइ नै सासे आरो सोरबा दंफायो। दैमु हरा माइनावलि आयो। हाय, दासो दासो। एसे गोबाव जाबाय। गोबाव जाबाय। दे, हाय हाय, दे लाग्रो लाग्रो। हाना लानो दे। मायो? Welcome to our wedding. मा बिलाइ दैरेन्सा with Ruma. आब'खौ दिनैसो लोगो मोनबाय। मागोआव लिंहरदोंमोन आब'आ, थांनोनो टाइम मोनासै आङो। ओमफ्राय दायो जमा लोगो मोनबाय नालाय मोजां मोनबाय आरो। नङाबा हाबायावसो ने। फैदो। नै माबा हौवा गोदाननि बिमाया बेनो, हौवा गोदान बिमा। हौवा गोदाननि बिनानाव। हौवा गोदाननि बिनानावखौ लोगो मोनफैबाय आङो। नै नायनो हागोन। बोरैबा। बै सोर होननानै सोंदोंलै। जा मुथा थाफासोदो नायलाय इसोरजों आयु मोजां नुदों मुथु था था मोजां नुदों। फैदो फैदो किरन नै जोङो खाम जानो थांगासिनो दायो मा मा मोनजागोनथाय मोनथिया जिखि जाया थांगासिनो नै खाम जाग्राया बिथिंजाय नै सिख्लाफोरा बिथिंबो जमा जमा दंसोयो हा दाउ बेदर जायोबा जागोन। रुपालिया मा जागोन बेयाव खिथाहर इयाव खिथाहरदोंब्ला मा जागोन लकेल दाउ दङ ना? मोजांना खबरा? बे मालायनिसोलै। जामुथिया मा जागोनथाय? मा मोनजायो मानसिफोरा? सोलाबासै। हा? जोंनिया? नै डिस मोनफायहांबाय। खाम जाखांबाय जोङो लोगोफोर ओमफ्रायो अखाबो थाइफ्रिबाय बोथोरा बिराद थान्दा जाबोसिनबाय आरोना ओमफ्राय दायो गय जाहैनोसै गय जानानै न'आव जल्दि जल्दि थांनानै उन्दुनानै थाहैनोसै आरो। लाबायथ' लाबाय लाबाय रेडि। भिडिअ भिडिअ जाबायथ' जाबाय। जोंहा आगैहानि फेसबुकआवल' बांसिन लोगो मोनो मोखाङाव बाराखौनो लोगो मोना ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदों आरो मोनदों माने गोबावजों गोबावजों लोगो मोनो ओमफ्राय दिनैबो लोगो मोननानै भिडिअ लानो लुगैनानै भिडिअ लाबाय नै जा किउट खा मालाय आगैया।